इमारजेन्सि फ्लाइट हमहैनो नागिरदों। मोनसे बेस्थ' खामानि जानानै फैलायबाय। आपडेट मोनगोन नोंथांमोना आरो नोंथांमोननि थाखायबो मोनसे बेनिफिट गोनां जानो हागौ बियो। बिनि सिगां नैबे खौरांखौसो फोसावनो गोसो जायो। थांनाय 15 आगष्टआव मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा माखासे स्टेटमेन्ट टाइप पस्ट होदोंमोन। दा बे पस्टजों रिलेटेड बोरै बर' हारिनि गेजेराव मा गोरोबलायनाय आरो इनफेक्ट आरो बोरै गावस्रानाय, डिभाइडेसन बा बोरै जानो हागौ फाराग, बिनि बागै गुवारै खोथा ओंखारदों आरो बे खोथाखौ साफ्रोमबो बर'फ्रा खोनानांगौ होननानै आं सानो। आरो बिनि सायाव खोनासंजोबोब्ला बुजिनाय नङा, खोनासंजोब। पार्टिखौ लानानै बा माबाखौ लानानै बोरै मिलायलायनायनि खोथा मा फैदों, खोनासंग्रोजोब, ओमफ्रायसो कमेन्टखौ। फेसबुक पेजआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजआव मोनसे फोसावदों जे बिटिसिनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै। दा बिथांनि बे लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै बरायो आरो साबायखर बावो। आरो जोङो सारा बर' माहारिया बेखौनो जों लुबैयो जे बर'फ्रा खौसे जानो नांगौ होननानै। दा ओंखायनो आङो मानाव गेदेद दिपेन बर'नि जि लिरनाय, बेखौ आङो बरायो। आरो जों साफ्रोमबो सरासनस्रा जाय बिटिसिनि नोगोरारिफोर, बर'फोर, बर'नि मेलेमजिबि, बर'नि रायजो राजा, बर'नि साफ्रोमबो फरायसाफ्रा रिजनेल पलिटिकेल पार्टिया स्ट्रं जानो नांगौ आरो बर'फ्रा ज' जानो नांगौ, बेखौ जों साफ्रोमबो लुबैयो। दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों। आरो बर' रायजो राजा लुबैनाय बादि आंबो कास्टम बसुमतारी हिसाबै बर'नि रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ आं लुबैयो। दा जोंहा बिटिसि सरकारा हेल्दि सरकार नङा, ओंखायनो स्ट्रंलि खामानि मावनो हायाखै, रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। दा ओंखायनो आङो दिपेन बर' आदानि जि लिरनाय बादिनो दा जि इउपिपिएल सरकार दङ, जाय बिथांमोनहा गुबुन दोलोजों ज' जाना सरकार सालायदों, बेखौ बिथांमोनहा नागारनानै नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेस इलेकसन जागोन। आरो फ्रेस इलेकसन जायोब्ला जोङो मोननै, जिहेथु जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, बियो 50-50 समस्थिखौ रानलायनानै गेलेनो हायो। अब्लाना जुदि मोननै रिजनेल पार्टिजों 50-50 रानलायनानै गेलेयोब्ला बे पावारा जोंनि आखायावनो थागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हागोन। हेल्दि सरखार जागोन, स्ट्रं सरखार जागोन, दानि बादि लरग' थरग' सरखार जानाय नङा। बेखौ आं मानाव गेदेद दिपेन बर' आदा बिथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय जे बिथाङा जेरैबादि लिरदों आरो बेबादिनो जाहाथे खामानि मावलांनानै आरो फैबाय थानाय इलेकसनाव 50-50 गेलेनो थाखाय जों रल लानो नांगोन, नङाबा जोङो आदा दिपेन बुंनाय बादिनो जालांगोन। दा ओंखायनो साफ्रोमबो संग्रामि लिडारफ्रा ज' जानो नांगौ आरो बिटिसिखौ मोजां पावारफुल सरखार मोनसे जानो नांगौ। आरो जुदि पावारफुल सरखार जायाब्ला बिनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा, बिनि कन्ट्रेक्टारफ्रा खामानि मोननाय नङा, बेयाव मोजां डेभेलपमेन्ट जानाय नङा। बाव गुबुन थार्ड मानसियासो बाव थार्ड माबायासो बाव सब माबाखौ लाजोबगोन। ओंखायनो इउपिपिएलखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आदा दिपेनाव बिराद मा होनो सोनारबाय। जुदि बिथांमोनहा आदा दिपेन बर' बुंनाय बादिनो बिथांमोनहा जुदि लुबैमारदोंब्ला, आंनि पार्सनेल अपिनियन बेयो, कास्टम बसुमतारी हिसाबै, इउपिपिएला बैखौ गारनानै फै, अब्लानो बाव फ्रेस इलेकसन जागोन। अब्ला जोङो 50-50 रानलायनानै गेलेनो हागोन। अब्लाना बाव रायजो राजा लुबैनाय आरो साफ्रोमबो बर' लुबैनाय बादि बाव जागोन। आरो मोननै रिजनेल दला ज' जायोब्ला बर' रायजो राजानि मेगनाव मोदै गगोन आरो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला, माहाजोन, दुखिया, मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बेखौनो लुबैयो, मोननै रिजनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै। दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजआव मोनसे फोसावदों जे बिटिसिनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै। दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों। गुबुन दोलोजों ज' जाना सरखार सालायदों, बेखौ बिथांमोनहा नागारनानै नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेस इलेकसन जागोन। मोननै जिहेथु जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, बियो 50-50 समस्थिखौ रानलायनानै गेलेनो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आदाया दाखालि उदांस्रि सानाव गावनि फेसबुक पेजाव मोनसे फोसावदों जे बिटिसिनि रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा आरो मोनसे समाव संग्राम खालामनाय लिडारफ्रा ज' फैनो नांगौ होननानै। दा बिथांनि बे लिरनायखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै बरायो आरो साबायखर बावो। आरो जोङो सारा बर' माहारिया बेखौनो जों लुबैयो जे बर'फ्रा खौसे जानो नांगौ होननानै। दा ओंखायनो आङो मानाव गेदेर दिपेन बर'नि जि लिरनाय, बेखौ आङो बरायो। आरो जों साफ्रोमबो सरासनस्रा जाय बिटिसिनि नोगोरारिफोर, बर'फोर, बर'नि मेलेमजिबि, बर'नि रायजो राजा, बर'नि साफ्रोमबो फरायसाफ्रा रिजनेल पलिटिकेल पार्टिया स्ट्रं जानो नांगौ आरो बर'फ्रा ज' जानो नांगौ, बेखौ जों साफ्रोमबो लुबैयो। दा ओंखायनो बे बिथांनि लिरनायखौ आङो पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों। आरो बर' रायजो राजा लुबैनाय बादि आंबो कास्टम बसुमतारी हिसाबै बर'नि रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ आं लुबैयो। दा जोंहा बिटिसि सरकारा हेल्दि सरकार नङा, ओंखायनो स्ट्रंलि खामानि मावनो हायाखै, रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। दा ओंखायनो आङो दिपेन बर' आदानि जि लिरनाय बादिनो दा जि इउपिपिएल सरकार दङ, जाय बिथांमोनहा गुबुन दोलोजों ज' जाना सरकार सालायदों, बेखौ बिथांमोनहा नागारनानै नागारोब्लानो आरो थाबनो फ्रेस इलेक्सन जागोन। आरो फ्रेस इलेक्सन जायोब्ला जोङो मोननै जिहेथु जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, बियो 50-50 समस्थिखौ रानलायनानै गेलेनो हायो। अब्लाना जुदि मोननै रिजनेल पार्टिजों 50-50 रानलायनानै गेलेयोब्ला बे पावारा जोंनि आखायावनो थागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हागोन। हेल्दि सरखार जागोन, स्ट्रं सरखार जागोन, दानि बादि लरग' थरग' सरखार जानाय नङा। बेखौ आं मानाव गेदेर दिपेन बर' आदा बिथांनिसिम मिजिंथिनाय थाबाय जे बिथाङा जेरैबादि लिरदों आरो बेबादिनो जाहाथे खामानि मावलांनानै आरो फैबाय थानाय इलेकसनाव 50-50 गेलेनो थाखाय जों रल लानो नांगोन। नङाबा जोङो आदा दिपेन बुंनाय बादिनो जालांगोन। दा ओंखायनो साफ्रोमबो संग्रामि लिडारफ्रा ज' जानो नांगौ आरो बिटिसिखौ मोजां पावारफुल सरखार मोनसे जानो नांगौ। आरो जुदि पावारफुल सरखार जायाब्ला बिनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा, बिनि कन्ट्रेक्टारफ्रा खामानि मोननाय नङा, बेयाव मोजां डेभेलपमेन्ट जानाय नङा। बाव गुबुन थार्ड मानसियासो बाव थार्ड माबायासो बाव सब माबाखौ लाजोबगोन। ओंखायनो इउपिपिएलखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आदा दिपेनाव बिराद मा होनो सोनारबाय। जुदि बिथांमोनहा आदा दिपेन बर' बुंनाय बादिनो बिथांमोनहा जुदि लुबैमारदोंब्ला, आंनि पार्सनेल अपिनियन बेयो, कास्टम बसुमतारी हिसाबै, इउपिपिएला बैखौ गारनानै फै, अब्लानो बाव फ्रेस इलेकसन जागोन। अब्ला जोङो 50-50 रानलायनानै गेलेनो हागोन। अब्लाना बाव रायजो राजा लुबैनाय आरो साफ्रोमबो बर' लुबैनाय बादि बाव जागोन। आरो मोननै रिजनेल दला ज' जायोब्ला बर' रायजो राजानि मेगनाव मोदै गगोन आरो साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला, माहाजोन, दुखिया, मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजा बेखौनो लुबैयो, मोननै रिजनेल पार्टिया ज'।